खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे गिदिर रादाब होनो आवगायदों। हादरसानि दाब दाब जिल्ला आरो दाब दाब ओनसोलफोराव गिख्रंथाव महर लादों बोथोरा। नंगौ, बे समाव हादरसानि गोबां माखासे ओनसोलफोराव बोथोरनि उदखारखौ जों बे समाव नुनो मोन्दों। लोगोसे बाक्सा जिल्लानि माखासे ओनसोलफोराव गिख्रंथाव महर लादों बोथोरा। गोबां सुबुंफोरनि न' बां बिफां लाइफांफोरखौ सिमब्रे सिमब्रा खालामलांबाय बार अखा आरो सार अन्थाइआ। आरो नोंथांमोननो बे समाव भिजुअलनि गेजेरजों दिन्थिनो लादों गिख्रंथाव बोथोरनि उदखाराव दाब दाब ओनसोलफोराव माबायदि थासारि सोमजिदों। थारैनो बे समाव बोथोरा जोबोद गिख्रंथाव थासारि जानो हमदोंमोन। हादरसानि दाब दाब जायगा आरो दाब दाब ओनसोलफोराव गिख्रंथावै सिमब्रे सिमब्रा खालामलांबाय बार अखाया आरो रायजोआव खमैबो 30 मिनिटनिबो बांसिन बार अखानि उदखारखौ नुनो मोन्दों। नंगौ, थारैनो बिसायख'थिनि सिगां रायजोआव दिनै गिख्रंथाव बार आरो सार अन्थाइखौ नुनो मोन्दों। आरो बे समाव नोंथांमोननि ओनसोलाव बोथोरनि थासारिया माबायदि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन।